फंबाय गाज्रिमोन बिनानावजों आंजोंहाय दिवालीनि बाथि सावदोंमोन आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनोसै चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लोगोसे भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा लाइक होलांदो लोगोसे बयनिसिमबो हेपि दिवाली गिदिरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय बावना मोनानि समाव आरोना बयनिसिम जासिहरनाय थाबाय थ' भिडिअ बेखिनियानो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा लाइक होलांदो आरोना रलि लासैब्रा गर'ला आयौ गिबायलै आं आयौ बेदेरलाजोबसै आं गाज्रि थाबाय बेयाव हेपि दिवाली बयनिसिमबो आं बेयावसो बिराद लाना खारोमोन बिराद बारायमोन आरोना थेवब्लाबो ओरैनो सावलाबायबाय है फिथोबा भिडिअआथ' बेखिनियासो होनबा गाइसमोन मोजां मोनदोंबा लाइक होलांदो लोगोसे बा नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन बाय बाय बड'लेण्ड हाइ पावार चकलेट